बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय दिनै जोङो जेसेबांखि मिटिं गागासिनो दङ बेवहाय रायजो राजाफोरनि जे हास्थायनाय लुबैनायखौ आगोलाव जाबायदि मोनबोदिया दिनै जोंनि प्रमद बर' सार बिथांनि सम अधिकार सम उन्नयन सम बिकास जि नीति आदर्श नैबेखौ मोजां मोननानै बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों। नैबे हेफाजाबखौ जोङो नुयोब्ला दिनै 30निख्रुइबो बांसिन सिट लानानै जोंनि UPPL सरकारा दागोना रोखा जानानै दङ। 100% गोविंद सार बिथाङा देरहागोन मानोना जोंनिफ्रायबो UPPL हानजानिफ्रायबो बिथांखौ सन्मान होखायो आरो रायजो राजाफोराबो सन्मान होयो जिहेतु आगोलाव जेनेबा बिथांखौ रायजोफोरा मिन्थियामोन नाथाय माने 27 जानुवारि खालि जि BTR एकर्डखौ लाबोबाय नैबे BTR एकर्ड लाबोनायाव सागानगिरि हिसाबै बिथांखौ जोङो मिन्थियो दा सागानगिरि हिसाबै दिनैनि तारिखआव अमित शाह बिथाङाबो दिनै BTR एकर्डनि जाफोर दफा दङ बेफोरखौ जाफुंहोगोन होननानै बुंदों आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंदों माने BTR एकर्डनि जाबायदि दफाफोर दङ बेफोरखौ जाफुंहोगोन होननानै बुंदों अब्ला नैबे BTR एकर्डखौ जाफुंहोनायनि गेजेरजों नैबे 17 बोसोराव जायफोर दैदेनगिरि दंमोन बिथांमोननि गेजेरजों जाबायदि जोङो डेभेलपमेन्ट जानायखौ नुनांगौमोन बेफोरखौ नुयैनि कारणे दिनै रायजो राजाफ्रा ओंखारनानै लैहोर लैहोर फैनानै UPPL सरकारखौ दानायखौ लुगैदों। आंल'सो बुंनाय नङा बेवहाय समस्त 40टा समस्तिनि रायजो राजाफोरानो ओंखारबोदों। जिहेतु जोङो मोनगोन होननानै सानदों मानोना दिनै जोंनि UPPL हानजायाव अनलि जोंनि बर'ल' मानसि नङा बेवहाय माइनरिटिनिबो मानसिफोर दङ आरो आदिबासियानो जा नेपालिफोरानो जा कच राजबंसिफोरानो जा बेंगलिफोरानो जा बयबो एबार परिबर्तनखौ लुबैदों सोलायनायखौ लुबैदों बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होफैदों बयबो जइन जागासिनो दङ बिथांमोनखौ जोंनि UPPL हानजानिफ्रायबो बरायदों आरो बिथांमोननि साननाय हनायब्ला BTC ओनसोलाव जाबायदि बिथांमोनाबो लुबैदोंमोन बेफोरखौ हयथ' मोनाखै बेनिखायनो दिनै UPPL हानजाखौ सरकार लाबोनायखौ बिथांमोना लुगैमारदों। डक्टर अन्जलि दैमारी आब' बिथाङा BPF हानजायाव हाबैब्लाबो जोंहा जेबो बुंनो गोनां गैया माने बिथांनि गावबा गावनि चइस बेखौ बुंनो थाङोब्ला नाथाय दिनै बिथाङा बेवहाय जइन जानायनि गेजेरजों जोंनि UPPL हानजायाव जे माबा मोनसे फेक्टर गोलैगोन बेखौ जोङो साना आइजो माहारियाबो जिहेतु दिनै UPPL हानजाखौ सांग्रांथि जानानै बयबो ओंखारबोदों जिहेतु दिनै जोंनि आइजो माहारियाबो खामानि दामानियाव आखा फाखा रोंखानायखा दा परिबर्तन स्क'पफोरखौ लानोसो ओंखारबोदों दा आइजो माहारिया बेवहाय जुदि जोङो डक्टर अन्जलि दैमारी आब' बिथांखौनो जुदि नेनानै थायोब्ला जोंहा खामानिया आवगायलांनाय नङा बेनिखायनो बयबो आइजो माहारिनि जि मोन्थायमोन बेफोरखौ मोन्थायखौ लुबैदों आरो नैबे सना तलानि बाथ्राखौ बुंबा बिराद मिनिनोसो ओंखारो मानोना जोंनि आइजो माहारिया सना तलानायनि कारणे दिनै रावखौबो नेबाय थायाखै बयबो न'खराव जाबायदि खामानि थायो बेफोर खामानिखौ मावनायनि गेजेरजों फरायनायनि गेजेरजों बेलाफारसेथिं नायोबा दिनै फरायनायनि गेजेरजोंबो बिथांमोना आवगायलांबाय थादों सोरबा MBBS पास खालामबाय सोरबा PhD लालांबाय दा दिनै सना तलानायखौ जुदि नेयोमोनब्ला हयथ' दिनै आइजो माहारियाबो जौगानाय नङामोन दिनै आइजो माहारिनि सिनायथिया अनलि सना तलायनानै जे रुजुजागोन बेबो नङा आरो बयबो खामानियाव रोंखागौ। जोङो 100% आशाबादि मानोना जोंहा सेन्ट्रेल वमेन विंस आरो डिस्ट्रिक्टनिखौ लानानै मिटिं मोनसे दाख्लै 14 सेप्तेम्बराव जाखाबाय बेवहाय जोंनि आइजो माहारियाबो जाहाथे एबार UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो स्पष्ट भाबे जाहाथे मोन्थायखौ मोननो हायो बेनि सायाव जोंहा मेम'रेन्डामबो होनाय जादों अधिकारखौ जोङो मोनखानांगोन होननानै बुंदों नङाब्ला जोंबो जिरायनानै थाया होननानै बुंदों मानोना 17 बोसोर दैदेनगिरि जायफोर बिथांमोना दंमोन बिथांमोनाबो जोंखौ थगायबोबाय बेनिखायनो आइजो माहारिया दिनै UPPL हानजा फैनाय लोगो लोगोनो मोनखागोन होननानै साननानै बिथांमोनाबो जोङो हास्थायनायखौ लुबैनानै ओंखारदों बेनिखायनो जोंनि जि फोथायनायमोन UPPL हानजानिफ्राय जि फोथायनाय नैबे फोथायनायखौ लाखिनायनि गेजेरजों प्रमद बर' सार बिथांनिफ्राय जोंनि जाबायदि जोङो लुबैनायमोन आइजो माहारिनि जि मोन्थाय मोननांगौ बेफोरखौ मोनखागोन होननानै 100% आखा खालामना दंखायो जोङो।